này tu na sao na ne ai ba ti sa na ne khổ này cứu trợ mi na giáo về tu na sao na ne ai ba ti sa na ne khổ này cứu trợ mi na giáo về on trái về
बे जाहैबाय जोंनि गामिनि बाथौ मन्दिर बाहाय सानफ्रोमबो मंगलबारै आर'ज गाबफैनाय जायो आरो सानफ्रोमबो जोंनि गामिनि गासै लोगो नांनानै रायजो राजाफोरानो फैनाय जायो जाय जाय सम मोनो बिसोरो फैयो आरो दे कमेन्ट खालाम शेयार खालाम मोजां मोनोबा लाइक खालाम।